लोगोफोर बे भिडिअ नोंथांमोननो मोनसे गोदान साख्रिनि आपडेट लानानै होफैदों। बेनो जाहैबाय डाइरेक्टर अफ मिउजियाम आसाम रिक्रुटमेन्ट 2019 मोननै केटेगरिनि दङ, जुनियर एसिस्टेन्ट आरो बुकिं एसिस्टेन्ट। दा जायफ्रा बिथांमोनहा गोसो दङ नोंथांमोनहा नायलांनो हागोन भिडिअखौ जोबजासिम। दहायनो बुंखादोंमोन मोननै जुनियर एसिस्टेन्ट आरो बुकिं एसिस्टेन्ट, बाहाय फारियै नोंथांमोनहा नायलां। दा बाहाय फार्स्टआव नुनो मोनदों जे लास्ट डेट बे जाहैबाय 10 जुलाइसिम लास्ट एप्लाइ खालामनाय सोलिगोन। बेनिफ्राय फारियै नायलां। पस्ट 1 नाम्बार पस्टआव दङ जुनियर एसिस्टेन्ट, बाहाय दङ मोननै पस्ट, नाथाय बाहाय दङ दुखुनांथाव आनरिजार्भ दङ। आनरिजार्भबा दा बयबो मोनसे केटेगरिनिफ्राय सेलेक्सन जानाय नङा, जायनो बांसिन जागोन, जायनो इन्टारभिउआव हाइएस्ट जागोन बेल' मोनगोन। बे हिसाबै बियो बांद्राय स्कप गैयै जादों। बेनिफ्राय जुनियर एसिस्टेन्टनि थाखाय इडुकेसनेल क्वालिफिकेसन दङ, बेचलर डिग्री अर्थात ग्रेजुवेट जानांगोन। बेनिफ्राय मोनसे गोसोआव लाबावनांगौ दं, बाहाय 6 मान्थ्स मिनिमाम डिप्ल'मा इन कम्पिउटार एप्लिकेसन जानांगोन, माने कम्पिउटार बेसिक लानाय जानांगोन, मिनिमाम 6 मान्थ लाथारनाय जानांगोन। बेनिफ्राय DTP खालामनायनि नलेज थानांगोन होनदों, इंलिस आरो एसामिस। जोंना आसाम स्टेट हिसाबै एसामिसखौ कम्पालसारि खालामबाय, बेनिखायनो एसामिस आरो इंलिसआ मास्ट जाथारनांगोन होनदों DTPआव, बेखौ नायनांगोन। बेनि सेलारि दङ, सेलारिया जाहैबाय 14,000 to 49,000 प्लास ग्रेड पे दङ 6,000, बेजों बुरजा जाहैगोन आरो। बेनिफ्राय 62,000 पार मान्थ जाहैगोन ग्रेड पेजों। बेनिफ्राय प्लेस अफ पस्टिं बबे जायगायाव हरगोन होनदों, बे जाहैबाय डाइरेक्टरेट अफ मिउजियाम्स आसाम, बेयाव थागोन। नङाब्ला बिआव अपसन दङ, डिस्ट्रिक्ट मिउजियाम दङ आन्डार डाइरेक्टर अफ मिउजियाम आसामनिफ्राय, बेयावबो थांनो हागोन होनदों। बेनिफ्राय गुबुन मोनसे पस्टआ जाहैबाय बुकिं एसिस्टेन्ट, बेयावबो वानल' दङ, मोनसेल' पस्ट दङ, आनरिजार्भ बेबो। बेनिया साबसिन, बे जाहैबाय 12 पास डिप्ल'माजोंनो जागोन, अर्थात हायार सेकेन्डारि पासजोंनो जागोन। बेनि सेलारिया दंमोन एखे 14,000 to 49,000, ग्रेड पे दङ 5,600। बे पस्टिं दङ, बाहायबो नायनो मोनगोन। पस्टिंनि थाखाय बेनिया डाइरेक्टरेट अफ मिउजियाम गुवाहाटि, बेयावल' गोलैगोन। बेनिफ्राय नायनांगौ दंमोन एज लिमिटआव दङ 18 to 38 इयार्स फ्रम जानुवारि 2019 निफ्राय। बेनिफ्राय ST आरो SC बिसोर रिलेक्सेसन मोनगोन होनदों, 38 इयार्सनि एबभबाबो मोनगोन। बेनिफ्राय सेलेक्सन प्रसेस दङ, रिटेन टेस्ट जागोन, जेनेरेल नलेज, जेनेरेल इंलिश, मेथमेटिक्स, एसामिस फर जुनियर एसिस्टेन्ट। बेनिफ्राय बुकिं एसिस्टेन्ट, बेनिसिम मोननैनि थाखाय एसामिसनिबो नलेज थानांगोन होनदों। जेनेरेल नलेज, जेनेरेल इंलिश, मेथमेटिक्स बेफोरथ' कम्पालसारिखा। ओमफ्राय बेनि उनाव जोबनायाव रिटेन टेस्टनि उनाव कम्पिउटार टेस्टबो जागोन, बेखौबो बाहाय बुंखादों। बेनिफ्राय एप्लिकेसन फिस बेहाय गैया, बेयो जोबोद चान्स, एप्लिकेसन फिस दाननाय नङा होनदों। बेनिफ्राय नायलांबाय था, बाहाय माब्रै एडमिट मोनगोन मागोन बेखौ नोंथांमोना बाहाय नुजोबगोन। बेनिफ्राय हाउ टु एप्लाइ जुदि सानोबा नैबाव बाहाय दङ, लास्टआव एडभार्टाइजमेन्ट डिटेल्स दङ, बाहाय क्लिक हियार, बाहाय थुब्लानो नोंथांमोना नुलांनो मोनगोन माब्रै एप्लाइ खालामनांगौ। आरो नैबे गोजौआवबो दङ, अनलाइनानो जागोन बेयो। अनलाइन जानाय नङा होनदों, नै हाउ टु एप्लाइआव बाहाय दङ, बाय पस्टसो जागोन, बाय अर्डिनारि पस्ट टु अफिस टु दा डाइरेक्टर अफ मिउजियाम, बाहाय हरनांगोन होनदों। एड्रेसा दंखायो बाहाय, अफिस अफ दा डाइरेक्टर अफ मिउजियाम बेखौ लिरनांगोन। एड्रेसाव आसाम, आमबारि, गुवाहाटि, पिन नाम्बार 781001, बाहाय पस्टनि गेजेरजों फाथायहरनांगोन। जायफ्रा इन्टारेस्टेड बिसोरो फाथायहरनो हानाय जागोन। दानिया बेहाय नोंथांमोननो बबेनिफ्राय मोनदों
बे सार्कुलारखौ बेखौ नोंथांमोनहा बयनियावबो सोंथि जानो हागौ। बेनि थाखाय नैबे एडभार्टाइजमेन्टनि लिंकखौ डिसक्रिपसनाव होनाय जादों। डिसक्रिपसननि सिङाव नोंथांमोनहा भिडिअखौ नायखांनायनि उनाव डिसक्रिपसन सिङाव हाबनानै थुलांबानो डिटेल्सखौ मोननो हानाय जागोन। अब्ला लोगोफोर नोंथांमोनहा जुदि इन्टारेस्टेड दंब्ला एप्लाइ खालामनो सेस्था खालामदो, जाबायबायोलै खोमा। आरोबाव नोंथाङा भिडिअआव माबाफोर सोंथि दंबा कुइसन खालामनो हागोन। मोजां मोनदोंबा लाइक, डिसलाइक, गाज्रि मोनदोंबा। आरो बेबायदि साख्रिनि सार्कुलार खोनासंबाय थानो लुबैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय। एसेनोसै, गोजोन्थों।